बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 21 एप्रिल 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन। सोरबाया नोंनि सायाव गाज्रि नोजोर होखोमागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव मोजां, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबाया नोंखौ थगायनो नाजागोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन आरो बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गुबुननि जेंनाखौ खोनासंनानै खामानिखौ मावोब्ला एबा हेफाजाब होलायोब्ला इयुनाव मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोखौ जोबोर मोजां आरो गोजोननाय मोनगोन। बिदा फंबायनि गेजेराव हेफाजाब मोनलायगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियावबो जेबो रिस्क लायैआनो गाहाम। बिमा बिफानि बोर मोनगोन। फरायसाफोरा मोजां खौरां मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। माबाफोर गोदान हाबा मावनोब्ला गुबुननिफ्राय हेफाजाब एबा बोसोन लानाया मोजां। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थानानै देहाखौ मेंनाय मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। देहाया मोजाङै थागोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियाव मोजां, गोबां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अदेबानि खरसायाबो नाङा फाङा बांनो हागौ। गुबुनखौ हेफाजाब होनो हागोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। गुबुनजों बाङाय बुंनाया गाहाम। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। जाय सुबुंखौ बारा फोथायामोन बिनिफ्राय दिनै हेफाजाब मोनगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां, आयआ बांगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मकर राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। अदेबानि फुंनि बाहागोआव गोसोखौ गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन।
जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गोसोनि साननाया जाफुंगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गुबुनजों बाङाइ बुंनाया गाहाम नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन, फालांगियाव जेबो रिस्क लायैयानो गाहाम। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन, मोजां साननो रोंनाय नङा, गोसोआ रमान्टिक जागोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन, फालांगियाव जेबो रिस्क लायैयानो मोजां, खहा जानो हागौ। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन, मोजां साननो रोंनाय नङा, देहाया बारा मोजां थानाय नङा, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, उदैनि बेरामाव गोग्लैनांनो हागौ, सोरजोंबा एना एनि जानो हागौ, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियावबो मोजां, समाजाव मान मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनानै लायो। एसेनोसै, गोजोन्थों।